नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनै धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिनखौ बरायना लाबाय रायजोफोर आङो मबाइला एसे प्रब्लेम जानायनि थाखाय सानब्रै सानबासो भिडिअ खालामाखैमोन जाहाथे दिनै हरनि समावबाबो आं मोनसे भिडिअ लाना फैबाय रायजोफोरखौ आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आसा थाबाय दिनैनि आपडेटआ जाहैगोन खनसेनो मोननै दै रायजोफोर जाहाथे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय अब्लासो बुजिगोन गिबियावनो सावरायनोसै टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै रायजो राजाफ्रा एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं सोरनि सायाव सावरायगोन जोंहा मैयानि 22 तारिख समबारनि दिनाव आदा जेम्सनि हाबाया एबा गोथार जुलिया जानानै थांबाय नाथाय बेखौ लानानै जोंनि बर' हारिनि आदा बाजै फंबाय बिनानावमोना गोबां गाज्रि सोंखारिदों एबा सोरबाया गाज्रि कमेन्ट लिरदों जाहाथे आं बिनि सायाव फंनैसो सावरायनो होनना फैबाय जायफ्रा गाज्रि कमेन्ट लिरदों आदा जेम्सनि सायाव एबा गाज्रि सोंखारिदों जाहाथे आं बिसोरनि सायाव बुंनो सानो जोङो हिन्दु माहारियाव जोनोम जाबाय जितिया जोनोम जानायनिफ्राय जोंहा मोनथाम हाबा जायो जोनोम जानानै फैनायनि उनाव जोंहा मोनसे दै सारनाय हाबाफारि दङ बेखौ खालामो जाहाथे बेबो मोनसे हाबा आरो जोंहा गेजेराव गोथार जुलि जोनोम जाबाय जितिया जोंहा हाबाया जाखायो एबा गोथार जुलिया जाखायो बियो 2 नम्बर जाहैबाय आरो जोंहा 3 नम्बर एबा जोबथारनायाव जोंहा हिन्दु समाज एबा हिन्दु माहारियाव थैना थांखांनायनि उनाव आत्माखौ शान्ति होनो एबा आत्माखौ उदां खालामनो थाखाय जोंहा दसा एबा दहा खालामो बेबो जोंनि मोनथाम नियम खान्थियाव गोग्लैयो जाहाथे आंनि बुंनांगौआ बेसो जोंहा आदा जेम्स बयजोंबो सिनायजानाय बर'निनो मुंदांखा एक्टर आदा जेम्स मोसाहारि बिथाङा गावनि फसनजों एबा न'खरनि फसनजों एबा गोरोबनायजों लानानै बिथाङा मैया 22 तारिख एप्रिल समबारनि दिनाव बिथाङा गोथार जुलि जानानै थांबाय नाथाय बेखौ जोंनिनो बर' हारिनि फंबाय बिनानाव आदा आब'मोना गाज्रि सोंखारिदों जाय सोंखारिदों आं बेनि सायाव फंनैसो बुंगोन जाहाथे नोंथांमोना बै गोथार जुलिनि समाव नोंथांमोना जाहाथे बिथांमोननि जिउआव बोरसो सारस्रिनांगौमोन नाथाय नोंथांमोना मा खालामदों एबा मा बुंदों नोंथांमोना सावसो होदों माबा माबि गोबां बाथ्रा बुंदों जाहाथे बेबायदि रावनिबो जिउआव बेबायदि बुंनो नाङा जाहाथे बेफोरो गोबां गोरोन्थि मानो होनोब्ला बिथाङा जुलि जानाय लोगोसेनो बिथाङा थैस' थांस' जुग गावनि हिनजावजों एबा बाजैजों संसार जागोननानै बिथाङा गोथार जुलि खालामना लाबोदों जाहाथे बेयाव नोंथांमोना बोरसो सारस्रिनांगौ नाथाय बेबायदि गाज्रि सोंखारिनि एबा कमेन्ट लिरनो नाङा जाहाथे नोंथांमोना कमेन्टखौ नायनानै लाबानो जाबाय आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन आरो लोगोसेनो जोंहा मोनसेबाव आरो आपडेट दंबायो बेखौ आं नोंथांमोननो होगोन जाहाथे गिबियावनो सावरायग्रोनोसै जोंहा बर' फिल्मनिनो बिथाङा बे एक्टरमोन जाहाथे बिथाङा मोनसे कल रेकर्डिं भाइरेल कल रेकर्डिं जादों बियो जाहैबाय गाज्रि भाइरेल कल रेकर्डिं जाहाथे नोङो बिथांमोना बोरै भाइरेल जाखो बेखौबो आं बुङो जाहाथे नोंथांमोना जुदि बिदि माबा मोनसे मिन्थिस्लाबै एबा बुजिस'यैयाव माबा मोनसे भाइरेल जाफ्लांदोंबा जाहाथे नोंथांमोनाबो इयुनाव आरोबाव बेबायदि जानो नांला गावनो एसे साबधान जाबानो जाबाय थ'दो बिदिबा ना भिडिअखौ नायना लाग्रोनोसै बिनि उनाव सावरायगोन आंनि माबाखौ जाबायना मान सन्मानखौ माखौ मिनिखो आंनि मान सन्मानखौ जाबाय मा नोंनि मान सन्मान मा जाखांबाय मान सन्मान जाबाय नों आंनि खै लाख मानसि नायखो खै लाख कमेन्ट हरजोबखो खै लाख फेसबुकआव सोरनि फेसबुकआव हरखो बैलाबानो मोनो नों मोजां नोंखौ खाथियाव दंबा ना साला नों आं बिसास खालामबाय आंनि लाइफखौ साला नोंबो फनलाय नांना हरबाय आंजों सुग्रामोन मा होनो नांगौब्रा साला नों बिदिसो आंखौ बुंथारबाय आंखौ बिदि दाखालामग्रा साला आं मा खालामदों
रायजो राजाफ्राथ' भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। रायजोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन आरो आं भिडिअखौ बारा गोबाव बानायनो सानला, जाहाथे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।